हाग्रामा महिलाया जेखौ बुंदों बे थि जायाखै आरो प्रमद बर'आ EM सरि चिफ BTC चिफ बिथाङाबो बुंदों जे दाराव देख्रेब नार्जारिया दरसे हा माने उद्धार खालामखो बुंना हो ओरैनो बुङो माने होखारनो गोसो गैया दा जों बेखौ नुबाय रावबो मानसियानो होखारनो गोसो गैया ट्राइबेल बेलनिफ्राय बयबो बे बांगालफोरखौ लानानै बोरै फुस्लायनो हायो बेखौ नायगासिनो दङ बोरैहाय बिसोरनि माने भटखौ जोङो बोरै मोननो हायो बेखौ नायनानै दिनै होखारनो नागिराखै दा जों बेखौ नुगासिनो दं दा हाइकर्टनि अर्डार बेखौ मावफुंनांगोन बारग'आ बरायबाय नोंथां बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ एगारनाय जाथाराखै आरोना समा मिलायथाराखै थ' आसा खालाम नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ थ' जों दिनै माखासे बाथ्रा सावरायनि जोंनि हारिनि सोमोन्दै जोंनि हारिनि गेजेराव दा गोबां जेंना जेंसि दाङाबाजियानो जोबनो गैला आरोना गावजों गावनो मा बुंबावनो नै दासो इलेक्सननि बाथ्रायावबो गावजों गावनो दावराव जागासिनो जोंनि गेजेराव BPF UPPL ना आरो बिदिनो माबागोन इन्टेलेक्सुवेलफोर बेफोरबायदि गोबां दावराव जागासिनो दङ ना खालामनांगौ खालामनाङा ना कर्टनि बादिसो खालामनो हागोन कर्टनि अर्डार मथेसो खालामनो हागोन ना बेफोरबायदि बाथ्राफोरा ना खालामनो मोना बेफोरबायदि बाथ्राफोरा पलिटिक्सनि लाबनि थाखाय जाना बेफोर बाथ्राफ्रा गादिनि लबिया दा बुं रायजो राजानो बे बाथ्रा माखासे सर्ट भिडिअफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थानो बे जायफोरा लिडारफोर बिथांमोननि नायना ला एसे जोंनि दा सोलिबाय थानाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हानि सायाव जायफोर हाइकर्टनि सायाव PIL खालामदोंमोन बिनि गुबै केसनि खालामनाया सुबुङा गुबुनसो बिथां दावराव देख्रेब सारमोन नङा नाथाय बिनि अनगायै गुबुनसो सोर जाथावना नोंथांमोना नायनोब्ला नैबे भिडिअखौ एसे खोनासंनानै लालांदो अब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन सोर होदों बे केसखौ ना बिदिबा नायलांदो भिडिअखौ गिबियावहाय आरो खनसेबाव नोंथांखौ हामबाय होनदों बे माने गोनांथार कुइसनखौ सोंनायनि थाखाय आङो बे पलिटिकेल पार्टिया मा बुंदों मा बुङा सोर मा बुंदों मा बुङा बिनि बुंनायनि सिगां आरो खनसेबाव बे बेल्ट ब्लकनि केसा माब्रै फैखो आं बेखौसो गिबियावनो फंनैसो बुंबावनो सानदों मानोना गोबां मानसिखौ नुदों नाम मख'आं जों मावदों होननानै लायो नालाय दा जों बेफोरनि खेंफोरथिखौ रायजोफोरनो मिथिहोनांगौआ गोनांथार होननानै जों सानो दा खोथाया जाहैबाय मेन पेटिसनाराथ' प्रदुत कुमार बरा बेखौ बयबो मिथिखायो केस नाम्बारा जाहैबाय PIL 78/2012 बियो प्रथम 2012 सनावनो बे इभिक्सननि थाखाय गुवाहाटि हाइकर्टआव केसखौ फाइल खालामग्रोदोंमोन ओमफ्राय बेनि उनावहाय जोंनि संगठना जोङो 14आवहाय जों दादों ओमफ्राय 2015 आवहाय जोङो बे एखे केसनि थाखायनो थांदों आरो गुवाहाटि हाइकर्टआवहाय केस फाइल खालामनो नाथाय जों जेब्ला थाङो अब्ला नुबाय अलरेडि प्रदुत कुमार बराया होनानै दोनखाबाय नाथाय बे होनानै दोनब्लाबो अनलि फर 6 डिस्ट्रिक्ट माने 6था डिस्ट्रिक्टनि थाखायल' बे होदोंमोन जोंनि बे बर'लेण्डनि 2 डिस्ट्रिक्ट लोगोसे गुबुन डिस्ट्रिक्टनि 6था डिस्ट्रिक्ट आसामनि 6था डिस्ट्रिक्ट 10था डिस्ट्रिक्टखौ बियो नागारनानै अनलि फर 6था डिस्ट्रिक्टनि थाखाय केस फाइल खालामदोंमोन दा बेनिखायनो जोङो बेखौ नुनायखाय जों दुखु मोनबाय आरो जोङो दुखु मोननानै लोगो लोगो जोंनि उखिलजों रायज्लायनानै बे केसावहाय इन्टारलकेटरि लेटार 273 बिनि दारै जोङो बे केसाव हाबफादों जायनि फलावहाय आंनि मुङा माने जोंनि संगठन हिसाबै जों होदों नाथाय जोंनि संगठना रेजिस्टार नङैखाय हाइकर्टआवहाय संगठननि नामखौ होनो हाया दा बे हिसाबै इन्डिभिजुवेल हिसाबै आंनि मुङा बहाय दङ दा नाथाय आंनि नामा 10 नम्बरावसो दं प्रदुत कुमार बरानि मोनसे माने अपनेन्ट बादि जानानै दं आरोखि भार्सेसआवसो दंहैयो जोङो बे केसावहाय इन्टारलकेटरिनि दारै हाबफायामोनब्ला दिनैहाय जोंनि बहुत मानसियानो बेल्ट ब्लक इभिक्सननि खोथा ओंखारदों बे मोनसेबो जाफुङामोन दिनैहाय जों बैयावहाय हाबफानानैसो बे जाफुंदों ओमफ्राय दिनैहाय बेबायदि मोनसे साक्सेसनि लाइनाव फैगासिनो दं आरो ओमफ्राय दा जाय PIL होग्रा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ गुबुन मोनसे भिडिअखौ बारलांबावसै जों नायलांबाय था
लोगोफोर नै नायलायदो मा जालायखो बर' सिख्ला फ्रि फायार गेम गेलेनानै मा जादों हा गेलेनानै लाभ इन फल इन लाभ जाबाय आरोना मोजां मोनलायनायाव गोलैबाय फ्रि फायार गेलेनानै बेबो मा गुबुन हारसा सेंग्रा ना गुबुन हारिनि सेंग्राजों दालाय न'निफ्राबो सापर्ट दंलायसो होनदोंमोन होननायाथ' दा लानो होननानै सानैजों थांदोंमोन बेंगालरावसो थांदोंमोन दा बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसना बिथांमोनखौ हमनानै दोनदों नै नायलांदों नोंथांमोना जाथायखौ मा होनदों बिथाङा जोंनि बर'नि गेजेरावथ' बेफोरबायदि जाथाया जोबनो रोंला बादि मोनदोंना दानि जुगाव मा बुंबावनो ना हमजालायबाय नै नायदो लोगोफोर लानायाथ' बिदिनो जों सानैजों थांनो होननानै लादोंमोन बुजिलायनायनिफ्राय जों सानैजों गेजेराव এতিয়া কি হ'ল আমি একো ৰিচাৰ্চ কৰিব নোৱাৰে আমি জাষ্ট কি হৈ আছে কেনেকুৱা হৈ আছে কি চিটুৱেশ্যন হৈ আছে এইটো সুধিবৰ কাৰণে আমি ইয়াত আহিছোঁ এতিয়া কি হ'ল তহঁতৰ ইয়াৰ পৰা আজি এতিয়া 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 এইটো টাইমতে তহঁতৰ বৰ্ডাৰলেণ্ড হাউচত যাব লাগিব কিয়নো তাত আমাৰ লিডাৰবিলাক আছে दा दायथ'आ मा हाग्रामाया बुंनायाथ' राजनिथि भाबै बे सुजुग लानो थाखाय बुंबाय बियो गावहा दा खिन्थु दायथ'आ बांसिन जाबाय मा बिटिसि सरकारनि सायाव दा सरकाराव बिसोर दङ खमथाव बिसोर दं बिसोर ओंखारनांगौ दा बिसोर ओंखारना होखारा दा बिसोरो हाग्रामा बायदि बुंनानैथ' बिसोर गनाय नङा हाग्रामाथ' बुंनानै बे माने बारग'नो नागिरबाय बियो दा खिन्थु बिसोरथ' बारग'नाय नङा बिसोर मावथारनांगोन दा जों नुदों आं दाखालि माबाखौ नुबाय आरोबाव आं नायदों इउटुबाव हाग्रामा महिलारि बुंनायनि रिएक्सनाव दा बिनि बुंनायखौ साबजायाखिसै बेखौ देखायफैनांगौमोन दा इउपिपिएल मानसियाबो बेखौ माने काउन्टार होनांगौमोन मानो बिदि बुंखो बे थिग जायाखै गाज्रि जादों बेखौ बुंनांगौमोन खिन्थु बिदि रावखौ जों बुंनाय नुवाखिसै आरोखि इभेन एबसुआ बुंफैनांगौमोन बिदि मानो बुंखो रावबो बुङाखिसै एबसुआ बुंफैयाखै खोनाबाय जानांगौ ना मा बुंखो नंगौबोदां ना बाथ्राफोरा नङाबा मानोथो बुंनो हाग्रामायाथ' सिदा सिदि बुंनो खालामनो मोना होननानै नाथाय कर्टआ अर्डार हरदों जायफ्रा इलिगेल दङ बिसोरखौसो होखारनाय जागोन होननानै कर्टआनो हरखादोंबा बे इलिगेल थानायखौ होखारनो मोनाबा बोरै जागोन ना आरो कर्टआ जायफोरखौ इलिगेल होननानै खिन्थिनानै हरखाथारबा बेखौ होखारनाया बिटिआर सरकारनि बिटिसि सरकारनि दायो जाया सरकारखौ दैदेनदों बिसोरनि मावनांगौ बिबान बेखौ बिथांमोना मावाब्ला जों बिथिंखौ जों बर'नि मोजां राजखान्थि होननानै सोर गनायनो हागोन देलाय ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन जुदि गावनि गोहोआव सरकाराव थानानैनो गावनि हाखौ सेना थादोंब्ला बियो गावनि हाखौ सेना थानायखौनो होखारनो गोहो गैयाब्ला बे सरकारा मा सरकार जागोन ना कर्टनि बादिसो होखारनाय जागोन मा बुंदों बुंनायालाय ना नंगौ कर्टनि अर्डार मथे अर्डार गैयाबाथाय रावबो होखारनोबो हाखाया नाथाय बे अर्डार मोनसेयावबो जुदि होखारनो हायाबा गोहो गैयाबा बे गोहो गोलोन्दां सरकार ना स' आसा खालामो जोंनि बिटिआरनि बिटिसिनि दैदेनगिरि जे सरकाराव दं बिथांमोना एफेक्सनखौ खालामगौमोन आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाया ना उदाङैनो थागोन जोंनिनो जानानै थाफिनगोन ना रायजो राजा नोंथांमोन मा बुङो नोंथांमोना ना बै होखारनो बानायफोरनो सापर्ट दं ना होखारजानो बादों नोंसोरबो ना होखारजानो लुगैदों कमेन्ट खालामना खोन्थाहरनांगोन नोंसोरबो ना खोन्थाहर कमेन्ट खालामनानै बयबो आरो बिनि सायाव बांसिन भिडिअ लाबोबावगोन मा जायो ना जोंहा आबसुआबो बुंदोंना बुङाखैथाय आंबो खोनालाय लाङाखै बेया बिनि सायाव हाग्रामानि सायाव बुंफिनना बुंफिनाखैथाय होखारनो बानायखौ ना बनसुआबो बुंनाय खोनायाखैदां बनसुखौबो ना जोंनि माहारियारि आफादफोरखौ फ्राय खोनायाखै आरो ना बुंनाय बेफोरनि सायाव ना गिनासो दं नामा गुबुन हारिफोरखौ ना स' जों गुबुन मोनसे भिडिअ आवगायलांबावनि ना नायलांबावनि मा मा जाथाय जालांगासिनो जोंनि गेजेराव जानांगौ बिथां जोंनि बिटिआरनि बिटिसिनि फरेस्ट EM बिथां रन्जित बसुमतारी बिथाङा मा बुंदों दा बिनि सायावनो फिन आरोबाव बे दावराव देख्रेब बिथाङा मा बुंदों ना बै समनि बांगाल बर' सावथाल बर' जानाय जाथायफोरनि सायाव ना CBI रिपर्टनि सायाव बिथाङा मा बुंदों बै जाथायनि सायाव CBI रिपर्ट खालामहोदोंमोन बिनि सायाव मा बुंदों ना बे जाथायावथ'
खोनानाय बादिब्ला BLTनि BPFनि मानसिफोरा हमजायाखै आरोना NDBफोरखौसो हमनानै दोननाय जादों दा बेफोरनि दायाव। दा रनजित बिथाङा मा बुंखो मिथिला। बे समाव हाग्रामानि सरखार दंमोन बिथाङा खालामबाय होननायाथ'। दा सिंनि खोथाया बेसे सैथो जोंथ' मिथिला। दा बिनि हाग्रामाया मावहोदोंब्ला हाग्रामानि मावहोनायनि दायाव NDBफोरा मानो हमजाखो बेफोर बाथ्रायाबो साननो गोनां आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा सोर सासेया बेसे सैथो बुंदों सोर मा बुंदों जोंथ' एसेबां हमनो हानाय नंलादां सिंनि खोथाफोरखौ ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन। बाथ्राया जाहैबाय बे इभिकसननि सायावनो फेरेंगा बिथाङा बुंबाय उमुक उमुक सनाव उमुक उमुक तारिखाव बेबायदि जाथायफोर जादोंमोन होननानै ना। नोंथांमोना एसे नायनानै ला नै फेरेंगाया मा बुंदों। 2019 চনৰ 8 অক্টোবৰ দিনাখন হেনো তেওঁলোকৰ চৰকাৰ নাছিল। মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ 2009 চনৰ MP ইলেকশ্যনৰ আগত 2008 চনত যে মুছলমান আৰু বড়োৰ মাজত কমিউনেল ক্লেছ বনাইছিলে কোনোবা দ্বিতীয় পক্ষই তৃতীয় পক্ষই এই সময়তো হাগ্ৰামাই নকয় কিয় মোৰ চৰকাৰ নাছিল বুলি। 2012 চনত যে কাৰোবাৰ নেতৃত্বত বড়ো সহজ সৰল বড়ো আৰু মুছলমানসকলক ব্লাডছেড কৰাবৰ কাৰণে কোনোবা তৃতীয় পক্ষই যে কাম কৰিছিল তাতো নকয় কিয় হাগ্ৰামা ডাঙৰীয়া মোৰ এই সময়ৰ চৰকাৰ নাছিল বুলি। 2016 চনৰ জুন মাহত যেতিয়া 2014 চনৰ জুন মাহত যেতিয়া মুছলমানসকলক মানাছত হত্যা কৰিছিল প্ৰায় 90 জন মুছলমান হত্যা হৈছিল। एसे खोनासंनानै लानि दावराव देखाय मानगोनां सार बिथाङाबो मा बुंदों बे EM सार रनजित बसुमतारिनि सायाव बै समनि जाथायफोरनि सायाव CBI मा बुंदों बे बाथ्राखौ एसे फोरमायना होदों खोनासंनानै लादो। बिदि खोथाखौ मानो बुंनानै गावजों गाव जाथि गेजेराव माने इलु इला गिसाव गोबां मानो लाबोनो फाले 2008आव 2012आव जानाखि बांगाल बर' दावराव जादों बे दावराव दावसि जानाय समनि जानाखि रिपर्ट बेखौ नाय CBI रिपर्टआव रोखा बुंदों बेयाव मुसा बांगालफोरनि माने माबा दङ जरित दङ बिसोरनो खिलन्जिया मानसिफोरखौ बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ होदों होननानै लिरनाय दं। दा दिनै फेरेंगा बे खोथाखौ मानो बुंनो फालाय बुंना मोना आरो दिनै 2014नि खोथा बुंबाय आरोबाव 2014आव सावथाल बर' दावराव दावसि जानायाव हाग्रामा महिलारियानो माने माबानि EM दंमोन होनना बुंबाय एथ' लासिं सिं लाजिनांगौ फेरेंगायाथ' बे लाजिनानै थैनाया मोजां बियो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथां बयनिसिम साबायखर अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन आरो नोंथाङा सापर्ट खालामगोन लोगोसे आंनि भिडिअखौ नायबाय थानोब्ला अलाव थुना हो बेल आइकनाव अब्लानो नोंथांमोना नुबाय थागोन। दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय।